हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव गोबावथार जाबायमोन आसाम पुलिसनि आपडेट लाबोया दा नोंथांमोननो मोननैसो आपडेट लाना फैदों बेनो जाबाय फाइनाल मेरिट लिस्टखौ बोरै रिभिउ खालामगोन आसाम पुलिस कनस्टेबलाव जाय रिजाल्टआ दासिम ओंखाराखै बेनिफ्राय एडमिट मोनाखैबा मा खालामनांगौ बोरै एडमिट नोंथांमोना मोननानै आनजादखौ होनो हागोन 24 एप्रिलाव बेनो जाबाय एसआइ बेनिफ्राय कनस्टेबल दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरो नोंथांमोना मोजां मोनोबा लास्टआव लाइकबो खालामनो हागोन कमेन्ट्सबो खालामनो हागोन दासान्दि रिजाल्टनि गोबां प्रटेस्ट सोलिगासिनो दङ नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों जे बिदि जादों होननानै दा जाहाथे रिजाल्टआ थाबैनो ओंखारथों आरो लोगोफोर नोंथांमोना थाबैनो एपइन्टमेन्ट मोननाय जाथों दा बिदिबा जोंहा एडमिट प्रब्लेम गोबां जादों जायनि जाउनाव एग्जाम होनो गोनो गोथो जागासिनो दङ जे सेन्टारा बहा जागोन आरो एडमिट मोनमारगोन ना मोनमारा दा बेखायनो जों फार्स्टआव एडमिटखौ जों नायगोन इनभेलिड दिन्थिगासिनो दङ दा माब्रै जों मोननो हायो बेखायनो जों बे एडमिट कार्ड डाउनलड पर्टेलाव क्लिक खालामनाय लोगो लोगो स' नोंथांमोना माखासे लिंक मोनगोन जेरै एसआइ कनस्टेबल जा नोङो मोननांगौ दङ एडमिट जेरै एसआइआनो जा बा कनस्टेबलानो जा नों क्लिक खालाम जायखिजाया मोनसे अपसनाव दा बेखायनो आं बेयाव एसआइखौहाय क्लिक खालामसै दा एसआइआव जों नायगोन जे इनभेलिड दिन्थिगासिनो दङ आरो टेनसन लानांगौ गैया जास्ट नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नाय जायफ्रा एडमिट मोनाखै बा नोंथांमोना आपकामिंआवबो जानो हागौ दा बेयाव मोनसे बाथ्रा होदों आरो जायफ्रानोखि माल्टिपल रेजिस्टार खालामदोंमोन बै समावहाय बे लास्टनि आइडिजोंसो एडमिटखौ डाउनलड खालामनो हायो आरो बै आइडिखौ जों बावदोंब्ला एबा जोंनाव सेभ गैयाबा जों बोरै मोननो हागोन बेखौनो आं नोंथांमोननो बेयाव रिकभारि प्रसेस लाना फैबाय बेनिफ्राय एडमिटखौ नोंथांमोना लोगो लोगो डाउनलड खालामना लादो आरो एग्जामखौ नोंथांमोना मोजाङै हैदो दा बेखायनो जों बेयाव एप्लिकेसनखौ जों टाइप खालामसै सिगांनिजों जों खालामनांगोन जाय आइडिजों नोङो इनभेलिड दिन्थिगासिनो दङ बेखौ जोङो मोननो हागोन दा बिदिबा जोङो सिगांनिजों जों बेयाव खालामग्रोनोसै बेनिफ्राय जोङो बैखौ गोदानखौ जों लाना फैगोन दा बेयाव आं दिन्थिजोब्बाय गासैखौबो नोंथांमोना बेयाव नुदों थ' गासैबो सेम आइडिजों जों बेयाव रेजिस्टार खालामसै बेवहाय इनभेलिड दिन्थिबाय थागोन एडमिट मोननाय नङा दा जों फै रेजिस्टार खालामनायनि मा दिन्थियो बेयाव नोंथांमोना नायदो लाइभ प्रुफ थ' दायो बेयाव जोङो रेजिस्टार खालामबाय बेनिफ्राय बेयाव नायदो नै इनभेलिड दिन्थिगासिनो दङ एबा एप्लिकेसन नाम्बारा जायाखै बा बार्थडेया जायाखै होनना बुंदों दा बेखौनो जों बोरै खालामो देन जों थांसै फैदो अफिसियेल साइटआव जों थांफिनसै बेयावथ' इनभेलिड दिन्थिबाय जों बेजों मोननाय नंला दा जों हम पेजाव फैनानै जोङो अनलाइन एप्लिकेसन पर्टेल जों बे अनलाइन एप्लिकेसन पर्टेलाव फैनाय लोगो लोगो एप्लाइ अनलाइन मोनगोन गाहायाव मोनसे अपसन बेयाव जों क्लिक खालामनांगौ थ' नोंथांमोना बेयाव क्लिक खालामदो दा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो मोननै अपसन थायो मोनसेया जाबाय रेजिस्टार आरो मोनसेया जाबाय लगिन दा जों लगिनाव क्लिक खालामनांगौ जों लगिनाव क्लिक खालामनानै दानिया सिगांनि रेजिस्टार थानाय फन नाम्बारा मबाइल नाम्बारखौ बेयाव होदो बेनिफ्राय बार्थडेखौ होनानै जास्ट नोंथांमोना लगइन खालाम अब्लानो गोदान आइडिखौ नोंथांमोना मोनगोन रेजिस्टार थानाय फन नाम्बार बेनिफ्राय बार्थडेखौ होनानै लगइन खालाम अके दा जों लगइन खालामसै फैदो थ' दायो आं बेयाव लगइन खालामबाय जाय इनभेलिड दिन्थिदोंमोन बे रेजिस्टार थानाय फन नाम्बारजों लगइन खालामनानै जों दायो प्रफाइलाव फैनो हाबाय नै नायदो स' नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों बेनिफ्राय एसे नटिस खालामदो सिगांनि जोंनि एप्लिकेसन आइडिया गुबुनमोन 93 मोन लास्टआव आरो बेयाव जाबाय गोदान बेनो जाबाय 99 थ' नोंथांमोना बेयाव 99 मोनबाय दा बेखायनो बेबायदि सेम प्रसेस नोंथांमोना फैयोब्ला बेबायदि आइडिखौ मोनगोन बेनो जाबाय लास्टआव 99सो बेनिफ्राय 93आ जाला दा जों बे 99जोंसो जोङो लगइन खालामनानै एडमिटखौ डाउनलड खालामनांगौ दा बेखायनो बेखौ नोंथांमोना नट खालामना लादो एबा नोंथांमोना बे एप्लिकेसन नाम्बारखौ सेभ खालामना लादो बेनिफ्राय जोङो एडमिट कार्ड डाउनलड प्रसेसआव जों थांफिननानै एडमिटखौ जोङो लानो हागोन दा ओंखायनो फै जों दानिया जोङो लगइन खालामनानै एडमिटखौ दिन्थिनोसै बेनो जाबाय जोङो बेयाव दानिया गोदानै लाबोनाय आइडिखौ जों बेयाव टाइप खालामदो बेनिफ्राय जोंहा नाम बेनिफ्राय नोंथांमोना बार्थडेखौ होनानै लगइन खालाम अब्लानो एडमिट कार्ड नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनो हागोन दा लोगोफोर जों दानिया फै जों एडमिटखौ नायनोसै जे फैमारगोन ना फैमारा बे गोदान आइडि मोननायजों थ' नोंथांमोना लाइभ प्रुफ नायदो कनस्टेबलानो जा बा एसआइआनो जा स' नोंथांमोना बेबायदि खामानि मावबासो एडमिटखौ डाउनलड खालामनो हागोन नङाबा एग्जामखौ होनो हानाय नङा दा बे प्रसेसआव जास्ट नोंथांमोना लाना फैदो आरो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जायफ्रानोखि एडमिट मोनाखै गासैबो थिग जानायनि बा नोंथांमोना एग्जामखौ हैनो हानायनि दा नायदो नोंथांमोना लाइभ प्रुफ बेनो जाबाय लास्टआव 99जोंनो गेवबाय आरो बेयाव एडमिट कार्ड मोनसे निउ अपसन मोनदों बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो एडमिटखौ जोङो डाउनलड खालामना लानो हासिगोन दा जों सिगांनि आइडिजों जों हायासै बेयाव नायदो नै थ' बेयाव दङ सासे साबस्क्राइबारनि एडमिट मोनाखैमोन दा जों बे एडमिट कार्डआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव एसआइन एडमिटआ डाउनलड जाबाय आरो बेबायदि बयबो जायफ्रा एडमिट मोनाखै स' नोंथांमोना बे प्रसेसआव फैनाय लोगो लोगोनो एडमिट कार्ड डाउनलड खालामनानै लानो हागोन बेनिफ्राय दा थांसै जोंहा आसाम पुलिसनि फाइनाल रिजाल्ट रिभिउ खालामनाया बोरै खालामनांगौ आरो मा खालामनांगौ जों डिटेल्सखौ नायनोसै फैदो दा रिजाल्टआ फैथारसिगोन बारा गोबाव गैला थाबैनो मोननांगौ जानांगौ आरो बेनिफ्राय रिजाल्ट मोननाय लोगो लोगो मा खालामनांगौ जायफ्रानोखि मेरिट लिस्टआव फैया अब्ला मोनसे चान्स होदों जों बेखौ नायनोसै दा
दा लोगोफोर बेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों मोनसे नटिस बेबादि मोनसे इनफरमेसन होदोंमोन सिगां आसाम पुलिसनि वेबसाइटआव दायो बेखौ रिमुभ खालामबाय दा बेयाव पस्टआ दङ 9171 गासैबो मेरिट लिस्टआ फैजोबाखै दा फैथारनांसिगौ गोबां नेगासिनो दङ दा बेखौनो लानानै जुदि नोंथाङा रिजाल्टआव फैयाबा फाइनाल लिस्टआव फैयाबा मोनसे चान्स होदों बेनो जाबाय इन केस अफ एनि डाउट नोंथांमोना माबा मोनसे डाउट दङब्ला अब्ला मोनसे केन्डिडेटफोरनोहाय चान्स होगोन भेरिफाइ खालामनो एबा नोंथांमोननि रानिंआव एग्जामाव जायखिजाया बेसेबां नाम्बार मोननाय दङ बेखौ नायफिनजोबनो हागोन भेरिफाइ खालामनो हागोन चेक खालामनो हागोन नैबे 45 डेजनि गेजेराव हमना ला दिनै रिजाल्ट होयोबा बे 45 डेज दिननिफ्राय लानानै 45 डेजनि गेजेराव नोङो माखासे स्मल एमाउन्ट पे खालामनानै रिजाल्टखौ रिभिउ खालामनो हागोन जे नोङो बेसेबां मोनदों दा बेयाव हमना ला 300निफ्राय 500नि गेजेराव जानो हागौ बेखौ बुंजोबनो हाथ'वा दायो बाट नोंथांमोना फिसा एमाउन्ट पे खालामनानै नोंनि रिजाल्टखौ गासैखौबो नायफिनजोब हागोन बा नायफिनजोबनो हानायनि अप्सनखौ नोंथांमोना मोनगोन फाइनाल लिस्टआव फैयाबा दा बेनोसै लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनाहाय थाबैनो मोनथों रिजाल्टखौहाय आरो गोबां नेगासिनो दङ आरो लोगोसे एग्जामबो फैगासिनो दङ आसा खालामो नोंथांमोना जायफ्रा एडमिट मोनाखै बेबायदि प्रसेसआव फैयोबा एडमिट कार्ड मोननो हागोन